बेवहाय होनाय सेंग्राफोरनो अमा फार्म बानायनाय बोरमा फार्म बानायनाय हांसो फार्म बानायनाय दाउ फार्म बानायनाय बे गासिबखौबो बे बोसोराव आं बिसोरनो मावजोबथारना होगोन बे खोथाखौ नोंथांमोननि मिडियायाव बा नोंथां इउटिउबारमोनखौ आङो दिनैनो रोखा खोन्थाबाय बिनिखायनो जेसेबांनि सिमायाव जोंहा BPF खालामग्रा रायजो राजाफोर दङ आं बे आदा आं आब'मोनखौ खावलायगासिनो दङ मांबार जोंजों कानेक्सन जानांगौ स्पेसियेलि आंखौ होनदों आङो जेराव थाङो आंनि आदा BPF मोना आंनि फंबाय BPF मोना आंनि आब' BPF मोना आंजों लोगो हमनांगौ जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै जोंनि UPPL आव ज' जानानै प्रमद बर' बिथांखौ देरहाहोनायाव खामानि मावनांगौ जालायबाय लोगोफोर आदै राकेशनि मानि रावा नङा होमब्ला बिथाङा मानि जोंनि रायजो राजाफोरजों मानि फुरा मानि जावग्लि जासिगोनलाय आरो मोजां राव बा गाज्रि रावफोरजों फुरा मानि ओरैबायदि जावग्लि जागोन जेनेबा मा होनो बै मुला आबाद बानलु आबादखौ जेनेबा फोनोबा मानि बै आबादथिलिफोरखौ बिराद दुफु खालामो नङा होमब्ला दिनै बिथाङा बैफोरबायदि मानि रायजो राजाफोरजों बिराद मानि मोजां रावजों जावग्लि जासिगोनलाय आरो नङा होमबा दा दिनै बिथांमोना बेफोरबायदिनो मानि रायजो राजाफोरनि गेजेराव बिराद खोथा होयो नङा होमब्ला दा दिनै मानि लास्टआव मानि मा जायो बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हाया फाग्लासो सब समाय बिदिनो मानि मा होनो मानसिया जेनेबा गाज्रि बोथोर बा गाज्रि सम सफैब्ला मानि मा होनो बै लामा समानफ्रावनो सुखथुलाबायनानै गोग्लैयो आरो गोग्लैनानै गांलाब जायो नङा होमब्ला थिग बेबायदिनो दिनैनि दिनाव EM राकेश ब्रह्म बिथाङा मानि गावनि गाज्रि समखौ माने गावनो माने बुथुमनानै लाफैयो आरो दा दिनै नैबे खेथ्रआवबो बिदिनो जाबाय नङा होमबा रायजो राजाफोर दिनै बिथाङा गावनि रावआवनो गाव रायजो राजाफोरजों माने हुलुस्थुर माने मोजां गाज्रि जावसि जासिगोन नङा होमब्ला बिराद फाग्लालै आदै राकेश नोंथाङा मानिखानांगोन नङा होमब्ला दा दिनै मा होनो बिथांमोना जेब्लानाखि BTR सरखार फैदोंमोन माने प्रमद बन्दु बिथांनि परिबर्तन सरखार फैदोंमोन नङा होमब्ला बै समनिफ्रायनो दिनै बिथांमोना रायजो राजाफोरखौ माने एकदम जानला मोनला थगायग्लुंजोबो आरो बिराद माने दुखु मोनो ना माने मोजां मोननांगौ नङा होमबा साननानै नायोब्ला ओरैबायदि अबस्था बिथांमोना दा बै समनिफ्राय बिथांमोना अनेक खोथा होबोबाय रायजो राजाफोरखौ ससे समाव माने सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौ माने बिथांमोना बिराद गिदिर खोथा हालाबोबाय माने जोंनि बर' आइजोफ्रा 20,000खौ नांला 75,000 होसिगोन जाहैबाय ओमफ्राय नेक्स्टआव जालायबाय माने 75,000खौ नांला माने 20 लाख होनो नागिरलायबाय आदै राकेशआ दा लास्ट पर्यन्त जोबनायाव लांदां लथं फथं माने बै बारफ्राव माने गान खनलाबायनाय बायदिसो बिथांनि बुंनायफ्रा नंखायनो दिनैनि दिनाव खुनु माने बिथांमोनखौ बिसास खालामजाया आरो माने बिसास खालामनाय फोथायनाय माने गावखौनो बिराद गिदिर थगायनानै लानाय माने गावखौनो जेंनायाव सरसोमहैनाय आरो ओरैबायदि अबस्था माने बिथांनि खोथाखौ जुदि लानानै बिसास खालामनानै जुदि बिथांनि थिननाय बायदि खामानि मावनांगौबा बै मा होनो लामानि हाखराव माने मानसिया जेनेबा मबाइल नायै माने थाबायलांबाय लामा दाना मा होनो लामानि हाखराव ब्र' गावनानै गांलाब गोलैनाय बायदि बेफोरबायदिसो जागोन बिथांमोननि माने बै रावफोरखौ फोथायब्रेनाय मानि नङा होमब्ला आरो ससे समाव जालायबाय आदै राकेशनि माने रायजो राजाफोरनो रादाय होनाया मा जालायखो बिथाङा माने ससे समाव एकदम सारा BTCखौनो माने खासि बिबारफोर बायदि दाउ गुफुरनि माने बिबार बारि बानायजोबनो नागिरलायबाय दा बेबो फैमाल जाजोबलायबाय नङा होमब्ला दा आरो बिनि उनाव मा जालायखो बिनि उनाव गोबां माने मा होनो आसनि दालायबाय बिथांमोना माने जोंनि सारा BTCखौ डेभेलप खालामनो माने गोबां आसनि दानांगौ जालायबाय
दा गोबां आसनि दाग्लुंलाजोबलायबाय 40तासो ओमफ्राय दा फाइनालाव मोनसेबो मानि आसनिखौनो मानि रायखांनायखौनो खोनाया फाग्ला ससियेल मिडियायावबो खुनु आसनिखौनो रायखांला बिथांमोना माबा माइनाव सोरां बिथांखि माबा माबि बिथांखि हुलुस्थुर दंमोन ओमफ्राय बे जोंनि रायजो राजाफ्रा दा बिथांमोननि बै आसनिखौ रायखांनाय खोनाबावो बै आसनिनि दारै माबा मोनसे होनाय खोनाबावो रायजो राजाफोर ओमफ्राय बे अमा फाराम दाउ फाराम बोरमा फारामखौथ' खमसे मानि होनो फात्तायानो गैया आरो दाहालागै जुदि बे 4 बोसोराव मानि बे दाउ अमा फारामफोरखौ जुदि होबाय थानांगौबा सारा मानि दाउ अमाफ्रानो माने बिबारफोर बायदि जालाजोबसिगौ नङा होमबा रायजो राजाफोरनि न'खर न'खर मानि गोजा गुफुर नङा होमब्ला रायजोफोर दा दिनै बिराद दुखुनांथाव नङा होमब्ला बिथांमोना थगायनायल' दा दिनै बिथांमोननि दोलोआव मानि बिथांमोननि डिपार्टमेन्टआव दा दिनै बिथांमोननि दोलोआव मा होनो थगायनो रोङै मानसियानो गैया रायजोफोर मानि थगायग्लुंग्राजोब दा प्रमद बर'नि रावखौ बुंदोलाय नङा होमबा बिथाङाबो बिराद गोमो गोथां गोजा गाबजों मानि सुइजारलेण्ड बानायनो नागिरबाय बै समाव दा बिथाङा सुइजारलेण्डखौनो रायखांनो हाला सुइजारलेण्ड रायखांनायनि बिथाङा मानि एकदम मानि बिपदखौ बुथुमनानै लानाय ओरैबायदि अबस्था रायजो राजाफोर दा लोगोफोर बिथांमोननि बे प्राइभेट लिमिटेडआव मानि एकदम एग्रे बेग्रे मानि आसनि जाबाय नङा होमब्ला बयबो बुजिगौ नाथाय दिनै गासिबो आसनि हक माबा मोनसे रादाय हक दिनै मा होनो रादाय होखांनायनि उनाव मानि खोथा होखांनायनि उनाव मा जायो गासिबो दिनै बिथांमोना साइलेन्टआवसो दोनहरजोबो आरो बिदिबा मा खामानि जानो दिनै बिदियावनो मानि रादाय होनायनि उनाव साइलेन्टआव दोनहरनायखायनोथ' दिनै बैफोर खामानि बैफोर रादाया मोनसेबो जायाखै नङा होमब्ला दा ओरैबायदि बिथांमोननि अबस्थाया आरो दा दुखु मोननानै लाब गैया आदै राकेश आरो प्रमद बन्धु नोंथांमोन आंना मानि रावा मानि मा होनो सब समाय आङो सरकारनि एगेन्स्टै राव बुंनाय जायो जिहेथु नोंथांमोना दा सरकार दं नालाय नंखायनो नोंथांमोनखौ जावग्लियाबानो जेबो जाया जाहाथे नोंथांमोना मोजां खामानि माव होननानैसो मानि आङो बै खदाल गेदाफोरजों जावनाय जायो आरो नोंथांमोनखौ दा जिखुनु हक दिनै बिथांमोननि बे प्राइभेट लिमिटेडआव मानि मा होनो दा मानि BPF हान्जानि बा BPF दोलोनि बिथांमोनखौ आब' आदा बाजैमोनखौ मानि आदै राकेशआ मानि बरायलायबाय दिनै एकदम दादा मादा ससियेल मिडियायाव फैनानै नङा होमब्ला फाग्ला फाग्ला दिनै जेब्लानाखि बिटिआर सरकार जायो बै समनिफ्रायनो खुनु BPFनि मानसिया मोनसेबो स्किम मोना आदै राकेश मानि नोंथांमोना होनो सानब्लाबो बै गामि गामि जेनाखि बिथांमोना मानि सेलेक्सन खालामनानै हरो बै बिथांमोनहा मा खालामो फर्म फिलआप खालामब्लाबो खालामनानै हैखांनायनि उनाव लामाफ्राव फिउ हाखरफ्राव फिउ गारनानैसो मानि गावसिनिखौसो बा मानि नोंसिनि बे ट्रेक्टर डिपार्टमेन्टनिखौसो लानानै थांनानै ओमफ्राय स्किमफोरखौ होनाय जायो आरो खुनु मानि नांगालनि मानसिफ्रा नैबे बिटिआर मानि परिबर्तन सरकाराव जेबो मोननाय जाया सोरबा कन्ट्राक्टरानो हक सोरबा मानि गोदोनि बिराद गिदिर गिदिर स्किम मावग्रा मानि फार्स्ट क्लास मानि कन्ट्राक्टरानो हक मानि बिथांमोनाबो दिनैनि दिनाव मोनसेबो खामानि मोना अब्ला नोंथांमोना दिनैहाय मानि मिडियायाव फैनानै BPFनि मानसिखौ मानानै BPFनि मानसिखौ मानि बै दाउ आदार होनानै दाउ बरायनानै हमनो नागिरनाय बायदि मानि बरायलाबायबा जानाय नङा जेबो लाब गैया नोंथांमोना जा स्किम मोनो गाव गावनि प्राइभेट लिमिटेडनि मानसिफोरनो होजोब नङाब्ला आद्रा खिद्रा थालांब्ला बै नोंथांमोननि मानसिफ्राबो दिनै दुखु मोननानै मानि मा जागोन नोंथांमोनखौ मानि गारनानै मानि नांगाल बोरायफ्रावसो फैलाबायनो हागौ ओंखायनो जा होनांगौ नोंथांमोननि मानसिनोनो होनानै मानि गोसोफोरखौ सान्ति खालाम तारसारा आरो नोंथांमोनाथ' नैबे समाव मानि गोदान मानसिखौ मोनखाया आरो
खोनानो मोननायाव माने नांगालनि मानसिखौथ' माब्लाबाबो मोना नोंथांमोना माने दिनैनि दिनाव माने नोंथांमोननि बै प्राइभेट लिमिटेडनि मानगोनां बिथांमोना आरो गुबुन गुबुन माने लिमिटेडनि बिथांमोना दिनैहाय मा जागासिनो दं माने गासिबो दिनैहाय माने मोजांबाबो गाज्रिबाबो बे थाव गैयै बुस्थु खस्थ' नाङै बुस्थुजों मावनानै जाला बै माने मा होनो नांगाल बोराय हमनानै खस्थ' खालामनानै जानायानो बिराद मोजां जासिगोन देहाफ्राबो थिग थायो होननानै दिनै माने नांगाल खि नांगाल गोदान गोदान न'खर न'खर माने गोदान नांगाल दानजोब्बाय दिनैहाय दा सारा माने जोंनि BTCआव मा जासिगोन माने न'खरै न'खर माने साफा हौवा साफा हिन्जाव साफा माने नांगाल गंफा गंफा जाजोबसिगोन आरो दा नोंथांमोना बै मा होनो दाउ गुफुरनि बिबार बारि जायोब्ला आरो मा होनो गोमो गोथां बिबारफोरनि सुइजारलेण्ड जायोब्ला माने जोंना दिनै मा जायो माने दिनैनि दिनाव माने नांगालनि दिनै सुइजारलेण्ड जासिगोन बेखौ हले गोसोआव लादो न'खर न'खर माने नांगाल जाजोबसै नालाय खायसेया गुफुर फुनसै खायसेया गोजा फुनसै खायसेया अनेक गाबनि माने गाव गाव मोजां मोननायखौ फुननानै लानोसै नालाय दा दिनै जेव नांगाल जानोसै नालाय दा नांगालनि सुइजारलेण्डआ फैगासिनो दं आरो मा दा रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोनजोबनानै मा जाबाय माने दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ मुगैनांगौ गोनां जाबाय जिहेथु नोंथांमोना दिनै मोनसेबो माने रायजो राजानि मावनांगौखौ दिनैहाय माने मावनो हायाखिसै आद्रा जाजोब्बाय दिनै NDFB बिदा फंबायफोरनि समस्या बेबो गैया दिनै गोबां माने BTR दफाफोर मावफुंनांगौ बेबो मोनसेबो गैया माथो दंबावो गैया दिनै गैयायानो गैया लांदाङैनो दिनै 5 बोसोराव जोब्बाय आरो मा दा ओरैबायदि सल' रायजो राजाफोर दा जोबनायाव रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायजों फिन नोंथांमोनखौ बरायबाय चेनेलाव दा दिनै गोबां बाथ्रा सावरायबाय जोबनायाव साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ खावलायबाय जाहाथे माने जोंनि रायजो राजाफ्रा मा होनो बै खासि बिबारफोर बायदि उरायलाबायनो नाङा थाखा फैसानि लबाव आरो गोदै गोदै रावफ्राव माने मा होनो साफ्रोमबो मानसिया साक्सेस जानोबा माने गिलिर जानांगौ आरो बै अन्थाइफोर बायदि गोदोनानै थानांगौ दैफ्राव गोदोनानै थानाय बायदि हागुंफ्रावबो माने अन्थाइफ्रा गोदोनानै थानाय बायदि नङाब्ला माने मा जागोन जोंनि नैबे BTCआ माने बिफद जागोन आरो दा बेखौ खावलायनानै साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आरो गोसोजों खनसे खुलुमनानै दिनै बेयावनो दोनथ'बाय रायजोफोर थेंक इउ